गोजोन्थों। आंनि मुङा लिअ हाजवारि, अल बड'लेण्ड राइडार्स एस'सियेसननि आङो प्रेसिडेन्ट बर्थमान। ओमफ्राय आंजोंहाय नुजाफैदों बेवहाय आदथा क्लाबनि, अल अभार बिटिसिनि आदथा क्लाब जिथु मटरसाइकेल क्लाब दङ, बिथांमोन चिफ, प्रेसिडेन्ट, सेक्रेटारिफोर दंफैयो। आरो बेवहाय मिडिया चेनेलनिफ्राय नुजाफैनो हानाय जायफोर बेयाव दंफैयो, नोंथांमोनखौहाय आंनि एजेन्डाखौ बुंनायनि सिगां आङो साबायखर होबाय। दिनैनि एजेन्डाया जों राइडार्स हिसाबै जों बिटिसि ओनसोलावहाय जिथु आदथा क्लाब दङ, जों मा मावगासिनो दङ, मा मावबोदों जोङो अथ' बोसोरनिफ्राय, बिनि सायाव एसे फोरमायनो सानदों। आरो बेजों लोगोसे जिथु रिसेन्टलि दिनैनिफ्राय सप्तानै सिगां ससियेल मिडिया हेन्डेल जेरै फेसबुक, इन्सटाग्रामावहाय जोंनि एक्टिभिटिसखौ लानानै एसे कन्ट्रभारसि फैदोंमोन, बेखौ बिनि जुनैबो जों एसे क्लेरिफिकेसन होनो दिनैहाय जथुमा जादों। आरोखि दा राइडार्सफोर बुङोब्ला specifically all over the world, बे मुलुगावनो दङ। दा जोंनि बिटिसिआवहाय राइडार्सफोरा बेखौ एडभेन्सार हिसाबै माब्लानिफ्राय जागायजेननाय हमनो थाङोब्ला, गोदोनिफ्राय दंब्लाबो बै समावहाय सिटुवेसनफ्रा एथ'ग्राब थिग नङामोन। दा थांनाय 6-7 बोसोरनिफ्राय जोंनि राइडार्सफोरा एक्टिभ जागासिनो दङ, राइडार्सफोरा क्लाब दागासिनो दङ। दा जोङो गुबुन गुबुन खामानि मावो। हमनानै ला जों इभेन्ट खुङो, बेजों लोगोसे जोङो आरोबाव आलदा आलदा खामानि जेरैहाय ब्लाड डनेसन खालामो, प्लान्टेसन, दंफां लाइफां गायनाय, बेफोर खामानिखौबो मावो। आरो बेजों लोगोसे आलदा आलदा क्लाबफोरा गावबा गाव केपासिटियावहाय, हमनानै ला दुरान्ड कापावबो मोनसे क्लाबा हेल्प खालामदोंमोन। बेजों लोगोसे 2023आवहाय जिथु एभिकसन जादोंमोन, बेवहायबो रिलिफ सार्भिस हैदों। बिनि सिगांबो बोसोरब्रै सिगांबो जेब्ला मंगलिया होननाय जायगायाव बिजनियावहाय, बिजनि खाथियावहाय चिरां डिस्ट्रिक्टआव जेब्ला दैबाना लोमदोंमोन, बेयावबो रिलिफ सार्भिस हैदों। बिदिनो आरो वर्ल्ड एनभाइरनमेन्टेल डेआवहाय सेपलिं डिस्ट्रिबिउसन, फुलि राननायबो बिदि खामानि मावो। दा एज ए राइडार्स जोङो दासिम सिरि सिरि खामानिखौ मावफिनगासिनो दंमोन। जोंनि थाखाय बेफोर इभेन्टफोरा मोनसे रेभलुसन, साइलेन्ट रेभलुसन। जों राइडार्स हिसाबै जों गावबा गाव गासिबो गावबा गाव, सोरबा बिजनेस मावो, सोरबा साख्रि मावो, गावबा गाव फैसा खामायनानै जोंनि जिथु पेसन, जायगा बेरायनाय, मटर साइकेलजों जोङो आलदा आलदा जायगायाव थाङो। दा बेजों लोगोसे जों समाजनो मा होफिननो हागोन, बेफोरखौ ओंथि लानानै जोङो बिदिनो माल्टिपोल बिदि इभेन्टस बोसोराव खालामबाय थायो। आरो दा जिथु रिसेन्ट कन्ट्रभारसि जादोंमोन ससियेल मिडियाआवहाय, सानैसो, सानै साथामसो गथ' बिसोरो एसे मोनसे फिसा क्लिप, जिथु फर्थ एडिसन बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय फर्थ एडिसननि मोनसे फिसा क्लिप, बेखौ लानानै एसे दुखुनांथाव खामानि मावदों। आरो बिसोरो गुदि बिजौ बे इभेन्टआव मा जादोंमोन बेखौ मिथियालासिनो, सोंफुवालासिनो बिसोरो किसुमान गाज्रि लेंगुवेजजों मिसकनसेपसन क्रियेट खालामदों। आरो दा जों बिसोरनि नामखौ लानो थाङा, खिन्थु बेयावहाय जों मा बुंनो थाङो, आं मा बुंनो सानदों आरोखि जे समाज सिगांनि बायदि नंला ना। दिनैनि दिनावहाय आखाइ आखाइ मबाइल दङ, गावबा गावनि पार्सनेल एकाउन्ट्स थायो। बेफोरखौ जोङो दा जों साननो गोनां, माबोरै जों बे मिडियाफोरखौ बाहायो। जाय गथ'नि भिडिअखौ होदोंमोन, बेजों जों पार्सनेलि रायलायदों। रायलायनानैहाय बे गथ'आबो गावनो बुजिखादों जे जेबो नङा आदा, बे मोनसे मिसकनसेपसन क्रियेट खालामदों। गावनो गाव हेपि। अनलि बे समावहाय जेब्ला कमेन्टसफोरा फैबाय थादोंमोन, बे गथ'आ बुंदों आरोखि, आं जेबो एफेक्ट जायाखै। खिन्थु बे समावहाय कमेन्टसफोरखौ नायनानै एग्जाम सोलिगासिनो दंमोन। आरो दा बे एग्जामावहाय एसे प्रेसार गोग्लैदों। स' जोङो सानो जे दिनैनि दिनावहाय डिजिटेल वर्ल्डआवहाय रिसपन्सिबलि जों बै जायफोरा लिरदों बेखौल' नङा, एज ए हल जोंनि बर' समाजखौ जों बुङो आरोखि, रिसपन्सिबिलिटि जों बेफोरखौहाय बाहायनांगौ। दा बड'लेण्ड राइडार्स मिट होननाय मोनसे इभेन्ट जिथु जों खुंबोगासिनो दं 2020निफ्राय, it's the only event जों प्राउडलि बुंनो हायो, जेखौ जोङो बोसोरबा without government support, without funding, external funding बेफोरखौ लायालासिनो जों गावबा गाव जों गाव फैसा जमा खांलायनानै जि गामि ओनसोल ओनसोलाव, जों टाउन सहराव खालामा बे इभेन्टखौ, गामि गोथौ गोथौआवसो थांनानै जोङो इभेन्टखौ खालामहैयो, टुरिजम प्रमट खालामो। आरो बे इभेन्टआवहाय जोङो मा खालामो? रायजो राजाफोरखौ लाफानानै खालामो। रायजो राजाफोरजोंहाय जोङो गामियाव थांनानै बै जायगाखौ लानानै बिसोरनिफ्राय एनअसि लाग्रोयो, बिसोरखौ बुजायो। ओमफ्राय बे इभेन्टआव मा जायो? आलदा आलदा जायगानिफ्राय, दाब दाब जायगानिफ्राय राइडार्सफ्रा फैयो। इनफेक्ट जोङो नुनो मोनदों जे इन्टारनेसनेल राइडार्सफोर फैदों बेयाव। भुटाननिफ्राय फैदों, नेपालनिफ्राय फैदों, इण्डियानिफ्रायथ' all over India, north, south, west, east गासै फैजोबखादों। बिसोरखौ जों मा खालामो? बिसोरखौ जों 2 सानै बरायो। माबोरै बरायो? जोंनि कालसार जिथु मोसानाय, दामनाय देनाय, जानाय लोंनाय, बेफोरखौ जों बिसोरनो देखायो 2 सानै। प्लास जोंनि जिथु हारिनि जायगाखौ लानानै खाथि खालानि मानसिफोर जोङो इन्टारेक्ट खालामहोयो। जोंनि एक'मडेसन, जोंनि हस्पिटालिटिखौ जों देखायनो नाजायो। आरो बिनि गेजेरावनो बै मोसानायखौहाय मोनसे फिसा क्लिप लानानै जों गुदि बिजौ मिथियाब्ला बिदि कमेन्ट पास खालामोबा बे बिराद दुखुनांथाव बाथ्रा। दा बुंनो थाङोब्ला अल अभार इण्डिया मोनसे राइडार्स मिट दङ, जिथु जों सबसे माने पुराना ओमफ्राय बिगेस्ट स्केलावहाय जायो, बेखौ जोङो बुङो राइडार मेनिया। बिनि नेक्स्टआनो दङ मोनसे इभेन्ट, जिथु नर्थ इस्टआव जायो। जोंनि नर्थ इस्टआवहाय नर्थ इस्ट राइडार्स मिट होननाय जायो, एनइआरएम। दा बिनि 3 नाम्बारावनो जोंनि बिआरएमआ दा सफैगासिनो दङ बुंनो थाङोब्ला। बेजों लोगोसे not only BRM, Bodoland riders मिट, बेजों लोगोसे जोंनि आरोबाव आलदा मोननै मोनथाम क्लाबा आरो मोनसे इभेन्ट खुंबावदोंमोन, दैजिं राइडार्स मिट होननाय जोंनि थाखाय। आरो नै थांनाय बोसोरावनो, सरि, बे बोसोरावनो आरो मोनसेबाव इभेन्ट जाबावदों, आसाम राइडार्स मिट होननाय। जोंनि बे फिसा ओनसोलाव बिटिसि आवहाय मोनब्रै डिस्ट्रिक्टनि गेजेरावनो जे जोङो गासैखौ लानानै हिसाब खालामोब्ला नयथा इभेन्ट जों खालामनो हादों, जिथु हल आसामानो खालामनो हायाखै। दा जोंनि थाखाय एक्सुवेलि जेसेबां इभेन्ट खालामनो हानाय, जोङो इसिबांनो मानसिफोरखौ लेंहरनानै जोंनि जायगा देखायनो हानाय, जोंनि मानसिफोरजों, जोंनि कालसारजों इन्टारेक्ट खालामहोनो हानाय। एक्सुवेलि जोंनि थाखाय बे गोजोनथाव बाथ्रा ना जोंनिफ्राय। थ' बेफोरखौ बुंनानै जेनेबा आंनि साइडनिफ्राय जिथु irresponsible use of social media, बेफोरखौ जोङो रिसपन्सिबलि बाहायनो सेस्था खालामनांगौ। जोंनिफ्रायबो सासे सानै बिदि सुबुंफोरा बिदि कमेन्टस होबा जोंबो दिनैनि उनावहाय जों एक्सन लानांगोन जागोन, स्ट्रिक्ट लिगेल एक्सन लागोन जोङो। खारन जोंना आब्रा होननाया, अल बड'लेण्ड राइडार्स एस'सियेसना, बे सिम्पोल मोनसे माबा नङा, एस'सियेसन नङा। It's a very organized association, properly structured। आरो जोङो बेखौहाय समाजनि मावनोसो जों नाजागासिनो दङ। बेवहाय सोरबा जुदि हेंथा होयोब्ला जोंबो सिरि थानाय नङा उनावहाय। ससाइटिया, समाजा डाइनामिक, बे चेन्ज जालांबाय थागोन समजोंहाय। जेनेबा जोंबो सानो, आसा खालामो जे रायजो राजाफ्राबो बुजिलांगोन। जोंनि मावनांगौ जि दङ, जों मावलांबाय थागोन। नांलाय खमलायालाय, बोराबलायनायालाय जेरावबो थाखायो, गावबा गाव न'खरावबो थाखायो। बिनि गेजेरजोंनो जेनेबा जों बांद्राय जुदि बिदि हेंथा होयोब्ला जों एक्सन लानाय जागोन आरोखि। खिन्थु दासान्दि जों आलो गोजोनै मावलांगासिनो दं। इनफेक्ट जोङो बोसोरबानि उनावसो फार्स्ट मोनसे प्रेस मिट लादों। जों सिगां बिदि नांगौथि जागोन सानाखैमोन आरो। जोंनि गावबागाव जों गावनो बेरायो, गावनो फैसा खांलायनानै जोङो ससियेल वर्कबो खालामो, चेरिटि इभेन्टसफोरबो खालामो, प्लान्टेसन खालामो। जों माब्लाबाबो सोरनिबा मेगनावहाय बिदि नोजोर, गाज्रि नोजोराव गोग्लैगोन सानाखैमोन। दा जिथु बिदि इनसिडेन्ट जाबाय, स' जोंबो सानो आरोखि जोंनाबो मोनसे सम सफैबाय जेराव जों पाब्लिकआबो नुनांसिगौ। थ' जों मावलांबाय थागोन जि मावनांगौ। जायफोरा बिदि बदनाम खालामो, बिसोरखौ मा बुङो सार? मा खावलायनो सानो? जों जेबो खावलायनांगौ गैया। बिसोरो बुजियाखै खोमा खोथाफोरखौहाय, जों मा मावदों, मा मावाखै। जास्ट रिकुवेस्ट खालामो। जोंल' नङा, जों बायदि आरो बेलेग एस'सियेसनफोर, इन्डिभिजुवेलफोर दङ जाय मावनो नागिरगासिनो दं ना। दा सासे सानैनि थाखायहाय सोरबा जोंखौ गाज्रि बुंबा जों गाज्रि जाया ना? गोबां राइडार्स नोंथांमोननि एस'सियेसनजों लोब्बा गैयालासे गावखौ राइडार होननानै सिनायथि होग्रा गोबां लाइमोनफोर दङ। मोजां, जाय गावसोर जुदि सानोब्ला, राइडार्सफोरजों एस'सियेट जानो सानोब्ला मोजां। आरो राइडार्स एक्सुवेलि बुङोब्ला, एक्सुवेलि प्रपार डेफिनेसन जोंनि थाखाय बेनो जाहैबाय, जोङो सेफटियावहाय जोङो फकास खालामो आरो राइडार हिसाबै जिथु डिसिप्लिनाव थानांगौ ना। बाइक सालायनायल' नङा, बाइक सालायनायावल' जोङो मोजां सेफटि गियार्स गाननानै थांनायल' नङा, एज ए रिसपन्सिबोल सिटिजेन जों गावबा गाव क्लाबावहाय जोङो बेखौहाय प्रेसार होयो आरोखि जे each and every member of our clubs, जोंनि गावबा गाव क्लाबावहाय जायफोर दङ, गासिखौबो जों मोनसे डिसिप्लिनावहाय, not only rider who focus on safety, but along with that be a responsible citizen ना। समाजावहाय जेनेबा बेरायलाय, एनि इभेन्ट एटेन्ड खालाम, मानसिफोरजों माबोरै रायज्लायनांगौ, मानांगौ ना, माबोरै बे बेबहार खालामनांगौ, जों बेखौबो एक्सुवेलि जोंनि क्लाबनि आन्डारावहाय जों डिसिप्लिन लाबोनो नाजायो आरोखि। आरोबो जालांगासिनो दङ। सोरबा जुदि गोदान बिदि इन्ट्रेस्टेडब्ला कन्टेक्ट खालामनो हागोन। जोङो दङ, जों हेल्प खालामगोन। सोरबा गोदान क्लाब दानोबाबो जों हेल्प खालामगोन, जोंजोंहाय एस'सियेट जानोबाबो जोङो हेल्प खालामगोन आरो स' जोङो नुनो मोनो जे गोबां बिदि क्लाबफोरनिया राइडार हिसाबै हिन्जावसाफोरखौबो ओंखारनाय नुनो मोनो, खिन्थु बड'लेण्ड हिसाबै जोङो माखासे क्लाबफोराव नुनाय जायाखै। स' बिथांमोना मानो फैयाखै? आरो बिसोर सेफटि फिल खालामा नामा? मा बुंगोन? सेफटिया जोंनि प्रायरिटि। गावबा गाव individual safety and safety for वुमेना जोंनि प्रायरिटिखा। जेराव जों इभेन्ट खुङो, बे इभेन्टआवबो जों सेपारेटलि जों वुमेननि थाखायहाय प्रपार मोनसे डिमार्केट खालामनानै दोनो। बिसोरनि थाखाय एक्सट्रा टयलेट, लेट्रिन, बाथरुम गासै एक्सट्रा होजोबो। गाननाय जोमनायजों लोगोसे बिसोर जुदि दख'ना गाननो लुबैदोंब्ला, जों इनफेक्ट थांनाय 4 बोसोर, 3 बोसोर जाबाय, जायफोरा एंकरिं खालामो, जों लेडिसफोरखौ एनकारेज खालामो दख'ना गाननानै जेसेबां हायो फंसे फंनै बर' सोदोबबो फोरोंनानै जोङो एनाउन्स खालामनो होयो। बेजों लोगोसे जोंनि मेल राइडार्स, जिथु जोङो हौवाफोर, जोंनि पिकआपआनो थांनाय 6-7 बोसोरावसो जाखादों। आरो दा बर' हिनजावसा गथ'फोर गैया नङा, दङ, लासै लासै ओंखारबोगासिनो दङ। जों जेब्लायबो बिसोरखौ एनकारेज खालामो। आरो जिथु इभेन्ट जादोंमोन, फिफ्थ एडिसन, थांनाय आइ पवालियाव जिथु जादोंमोन, गल्डेन लेंगुर मटरसाइकेल क्लाबा जिथु अर्गेनाइज खालामदोंमोन, हस्ट खालामदोंमोन, बेयावथ' जोङो गैयाब्लाबो फार्स्ट टाइम रेकर्ड मोनदों, 37 फिमेल राइडार्स फैदों। आरो बे जोंनि बर'ल' नङा, मेघालयनिफ्रायबो फैदों, ओमफ्राय अरुणाचलनिफ्राय फैदों, सिक्किमनिफ्राय फैदों, भुटाननिफ्रायबो फैदोंमोन। स' बे एनभाइरनमेन्ट सम नांगोन आरोखि ना, सम नांगोन माबाबाय थानो। दानि जुगाव लाइमोनफोरखौ जों गोबां नुनो मोनो, जायफोरा गोबां स्पिड सालायनायजों बा फेग्रा बेसाद बाहायनायजों जाब्रबथाय जानाय बा एक्सिडेन्ट जानायफोर, माने देरफुनायफोर, स्टुडेन्ट लाइफफोर। दा बिदिनि थाखाय नोंथांमोना मा फोरमायगोन? बेनि जुनै सरखारनिफ्रायबो नियम दंखायो आरो जोंबो राइडार हिसाबै जों बेखौ इमप्लिमेन्ट खालामनो नाजायो। मालायखौ मा बुंनो, जोंनि गेजेराव जेब्ला जों राइडआव थाङो, जोङो जेब्लाबो न' ड्रिंक एन्ड ड्राइभखौ जों प्रमट खालामो। प्रपारलि गाननायखौहाय, अभार स्पिडिंखौ जों माब्लाबाबो एनकारेज खालामा। प्लास जिथु डिपार्टमेन्टनिफ्राय जिथु सेफटि उइक थायोना, बोसोराव खेबसे रड सेफटि उइक थायो, बेयावबो जोङो क्लाब हिसाबै जोङो डिपार्टमेन्टजोंहाय। कपारेसन थायो आरोना। दा जिथु लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर, नोंसिनि थैफोरा गरम सम सफैगोन। बेखौनो जों रिकुवेस्ट खालामो, कन्ट्रल खालाम। जिथु रास दङ बडियावहाय, बेखौ एसे कन्ट्रल खालामनानै था। आसामिसाव मोनसे बुंनाय दङ ना, "खम खाबि बेसिखि खाबि" ना माबा होननाय दङ। खम खम जा, गोबावै जा। थांनानै थानोबा, थांनानै थानानैबाबो आथिं गैया, आखाइ गैयाबाथ' लाब गैयाना, नंगौ नङा? लाइट मुदाव बुंबाय आङो। गावनि सेफटि, जेब्ला नों लामायाव थाङो, नोंल' नङा, नोंजों लोगोसे नोंनि बिमा बिफा, बिदा फंबाय न'आव नेबाय थायो, बेखौ साननानै नाय। आरो सेफ राइडिंआ मोनसे मोजां पेसन आरो ट्रेभेलिं मुड। नोंखौ जों फुल एन्जय खालामनोबा गावनि सेफटिखौ नायनांगोन। आरो स' जोंनि साइडनिफ्राय आङो बेखौनो बुंगोन आरोखि, आं रिकुवेस्ट खालामो, not drink and drive, proper gear use खालाम, अभार स्पिडिं दा खालाम, then you will enjoy it. खुलुमबाय। नोंथांमोन मिडिया हाउसनि जाखिनि बाहाय सफैदों, जोंनि अल बड'लेण्ड राइडार एस'सियेसननि जाखिनि प्रेस मिट जादोंमोन आरो बिथाङा जोंना प्रेसिडेन्ट लिअ'आ जाखिनि ब्रिफिं होबाय नोंथांमोननिसिम, आं सानोखि लाइक नोंथांमोना जाखिनि नायगिरिमोन, नोंथांमोना एसेबाबो बुजिबाय जोंनि कनसेप्टखौ। मानो होनबा राइडार्स जानोबा जों जेनेबा मा मा मावबोगासिनो, जोंनिफ्राय जेनेबा ससाइटियाव जों मा दान होबोदों, मा खालामगासिनो, जों मा खालामनो सानदों। माने बुंनो थाङोबा आस ए हल मोनसेल' खोथाखौ आङो बुंनो सानो, जेनेबा जों राइडार हिसाबै बेल' नङा दि मटरसाइकेल क्लाब जइन जाबानो जों राइडार्स जानाय, बेल' नङा। जोंना बहुदथा रेसपनसिबिलिटि थायो। मानो होनबा जोंखौ नायनानै मानसिफ्रा बिराद फल' खालामो। आजिखालि जाखिनि जाफुंसारनाय गथ'फोर दङ, बिथांमोना जोंखौ नायनानै बिराद फल' खालामो। दा ओंखायनो जोंनाबो मोनसे रेसपनसिबिलिटि दं आस माने जों सिटिजेन हिसाबै ना, इण्डियानि सिटिजेन हिसाबै। दा बेखौनो बुंनो सानो आङो, जोंनि मोनफ्रोमबो दा आदथा क्लाबाव, आदथा एमसिएसआव बयबो गाव गावनि खामानिखौ मावबोगासिनो, ससियेल सार्भिसबो होबोगासिनो। दा जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो जुरिथ' जायो। जेनेबा जोंखौहाय एखमबा एखमबा स्पेसियेलि आंखौबो थाङो, बिथांमोनखौबो सोरबा सोरबा जेनेबा जोंखौ जेनेबा कलेजेसफ्राव, स्कुल्सफ्राव लेंहरो ना स्पिच होनो थाखाय। ओमफ्राय रिसर्स पार्सन हिसाबै जोंखौ लेंहरो। जों बाहाय खोन्थाहैयो, जेनेबा जोंनि एक्सपिरियेन्सफोरखौ जों बाहाय रायलायहैयो। जेनेबा गथ'फ्रा जों सेफटिनि थाखाय मा मा नांगौ, जेनेबा हेलमेटआथ' बहुत नेसेसारि आरो जों जुथा गाननानै राइड खालामनांगौ। ओमफ्राय नोङो सब समाय गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिनानै लानाया गाहाम। मानो होनबा जोंनि मानसिफ्रा, आं एखमबा सोङो लोगोफोरखौ, जेनेबा गथ'फोरखौ गावनि ब्लाड ग्रुपखौनो मिथिया। बे खिन्थु बिराद गोनांथि। मानो होनबा बायचान्स जुदि एक्सिडेन्ट जायोबा गावनि ब्लाड ग्रुपखौ मिथिखानाया बिराद इम्परटेन्ट। आरो ओमफ्रायो जोङो ट्राफिक रुल्स बेफोरखौ जों फल' खालामनांगौ। मानो होनबा ट्राफिक रुल्सआ नोंनिल' नङा, मानो होनबा नोंनि उनावबोदि राइडार्स माने गुबुनफोर गारि सालायनानै दं, बिथांमोनाबो हेम्पार जाफायो। आरो नोंथाङा जुदि ट्राफिक भायलेसन जानानै एक्सिडेन्ट जाबाय बायोबा नोंथांनिल' बेयो माबा नङा, खहा नङा, नोंनि हल फेमिलियाबो खहा जाफालाङो। दा नंखायनो जों इडुकेसन डिपार्टमेन्टजोंबो बेखौ एखमबा एखमबा जोङो बेखौ एवेरनेस खालामहैनाय जायो। ओमफ्राय जों जेसेबां हायो इन्डिभिजुयेल केपासिटियावबो जोङो बुजायो गथ'फोरखौ, जोंनि जायगानि सेंग्राफोरखौबो जों बुजायो। ओमफ्रायो जों जेनेबा ट्रेन्सपर्ट डिपार्टमेन्टजोंबो जोङो नांथाबनानै दङ। जेनेबा बिसोरनि रड सेफटि उइकआवल' नङा, जेनेबा एखमबा डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसननिफ्राय बहुदथा बिसोरो एवेरनेस केम्पेइन खालामो, प्रग्राम खालामो, दा बेफ्रावबो जों जुरिथ' थायो। ओमफ्रायो आरो जोङो जेनेबा ससियेल वेलफेयार डिपार्टमेन्टफोरजोंबो एन्टि ड्राग्स ड्राइभ खालामनाय, बेफोरावबो जोङो जुरिथ' दंजोबो। जोंनि जेसेबांखिनि एमसिस दङ, जोङो इन्डिभिजुवेलिबो थाङो, क्लाब हिसाबैबो थाङो। आरो जोङो बावैसो जोङो अल बड'लेण्ड राइडार हिसाबै जोङो आर्मिफोरजोंबो कपारेट खालामनानै भिजे दिवास बुस्थुखौ जोङो एवेरनेस खालामदों। मानो होनबा जोंनि जायगायाव भिजे दिवासआ माखौ होनो बेखौनो मिथियामोन। दा बेफोरखौबो जोङो जुरिथ' थायो। आरो माने जोंना माल्टिफेसिटेड होनजायो आरो ना, मोनफ्रोमबो डिपार्टमेन्टजों जोङो माने जोङो कर्डिनेट खालामगासिनो दङ। ओमफ्राय जों कपारेसनबो खालामो, प्लास जिखिनि जोङो थागि माने इण्डियानि सिटिजेन हिसाबै, बेनि सिटिजेन हिसाबै जोंनि मा दायथ' दङ, बे दायथ'खौ जोङो बयनिबो बे जोंनि रेसपनसिबिलिटि, बेखौ जोङो फालिगासिनो। दा बेखौल' मिथिजानो लुगैयो आं मानसिफोरखौ, माने एसे एनै फिसा फिसौ क्लिप्सखौ लानानै जे नेगेटिभ कमेन्ट्स होनांगौ बा नेगेटिभ भाइरेल खालामनांगौ, बे नङा, बे गोनांथि नङा। मानो होनबा बुंग्रायाथ' बुंखायो, नङा होमबा? खिन्थु जों बयबो साइलेन्टलि मावग्रासो। जोंथ' बहुद मावबोगासिनो। दहाय जेरै प्रेसिडेन्टआ बुंदों, रिलिफ केम्प, जेनेबा बे होखारजानायफोर, इभिकसन खालामनायफ्राव जों थांदों, ब्लाड केम्प खालामबाय थायो जोङो, इयारलि खालामो जोङो। ओमफ्राय जोङो जेनेबा डिस्ट्रिक्ट ट्रेन्सपर्ट अफिसजोंबो जों एभ्रि इयार खालामो बेफोरखौ। दा बेफोरखौ जोंखौ नुहुरा लाबासिनो अबेबा एंगोलजों फिसा क्लिप खेबनानै आपल'ड खालामनायखौ जे। नोंथांमोना गासिबो गाज्रिजोब, बेफोर बुंनाया मोजां नङा आरो माने बयखौबो मोनसे कालारजों फुननाया मोजां नङा। मानो होनबा जोंहा रेसपनसिबोल मानसि, जोङो जोंनाव रेसपनसिबिलिटि दङ। दा जोङो जोंनि रेसपनसिबिलिटिखौ जिन्दगी नागारनाय नङा। ओमफ्राय मटरसाइकेल क्लाब हिसाबै बेनोसै, जोंहा बाहाय जिखिनि बाहाय नुजाफैनाय दं, नोंथांमोना माबाफोर सोंनोबा इन्डिभिजुवेलिबो सोंनो हागोन। क्लाब्सनि एमसिसफोरनि चिफफोर दं, सेक्रेटारिफोर दङ, बिसिनावबो नोंथांमोना सोंनो हागोन आरो माबाफोर बायनो लुबैदोंबा। टुरनि बेलायावहाय नोंथांनि अबे टुरा एकदम बेस्ट ममेन्ट आरो अबे नोंथांनि टुरा वर्स्टमोन, बेखौ एसे एक्सपिरियेन्स दंबा नायग्राफोरनो खिन्थाना होनो हागोन नामा? आदसा, औ, बेस्ट ममेन्टआ जाहैबाय जों खनसे साथामजों थांदोंमोन आरो फंबाय दङ गल्डेन लेंगुरनि सान अफ बड'लेण्ड फंबाय, ओमफ्राय सालभेसन, जों साथामजों थांदों। जों मोनायाव लास्ट सहैदों आरो ओमफ्राय मानसिफ्रा जोंखौ बादा होदोंमोन। बे समाव मुस्ताङाव थांदोंमोन आरो जों मोनायाव। ओमफ्राय बे ओरैबायदि जादों, माने आंना लाइटबो गैया, माबो गैया। ओमफ्राय ना ओमफ्राय जों ओरैबायदि सालायलांदों, माने बेनो आरो ना राइडआव ब्रादारहुड होननाया जोंनाव दङ। बाहाय मोनसे एक्सपिरियेन्सा फैदों आरो मानो होनबा जों साथामजों बेनाल' बाइक मोजां, बे थांग्रोनाय बिदि नङा आरो जों माहायबा राइड थाङोबा जों ज' थाङो, ज' सहैगोन। बिदि नों गालां, बेखौ गालांनाय, बाइक गाज्रि गालांगोन, बेफोरबायदि गैया आरो दा बेफोरबायदि एक्सपिरियेन्सा जोंखौ मोनसे मेसुस खालामहोयो आरो ना मोनसे फिलिंसाव फैयो कि there is a brotherhood। बे बुस्थुआ जोंनि राइडाराव कमिउनिटियाव दङ आरो ओमफ्राय बावाखै दाख्लैसो जेनेबा जों आङो मानाङाव थांदों हारसिङैनो। बे मोनसे आलदा एक्सपिरियेन्स नालाय, माने हारसिं थांनाय आलदा एक्सपिरियेन्स, ग्रुपाव थांनाय आलदा एक्सपिरियेन्स जायो नालाय। बाहायथ' मानाङाव थांनायाव जेनेबा आं हारसिङै थांदोंमोन, बेनिफ्राय हारसिं थांदों आरो ओमफ्राय जिखुनु बे एक्सपिरियेन्सा आलदा आरो बेखौ बुंनो थाङोबा बिराद गोलाव जागोन, लेंथि। वर्स्टआ? वर्स्टआथ' माने वर्स्ट होनायथ' गैया, मानो होनबा राइडिंआथ' जोंनि पेसनसो नालाय। जों मटरसाइकेल क्लाबखौ माने जोंनि पेसना राइडिं नालाय, ओंखायनो जों एमसिसआव हाबनाय जादों बा एमसिसखौ फर्मेसन खालामनाय जायो। जोंनि पेसनसो नालाय, बाहाय नों बाइकआव जिरायनाय लोगो लोगो जोंना बाहाय माने वर्स्ट होननायानो गैखाया आरो जिरायनो मोनबानो जोंना सान्थिसो, हेभेनाव थांनायफोरबायदि। मेजर जेबो एक्सिडेन्टफोरथ' जायाखै? इन्सिडेन्स जा बहुदबार जादों। जोङो सिगाङाव धरानाव मोनसे थांदोंमोन जों 2021आव, बे नेपालावनो बेबो। बाहाय जोङो 18 जन थांदोंमोन लाइन लाइन। ओमफ्राय बाहाय ओरैबायदि जालांदों, जोङो क'क्राझारनिफ्राय धरानसिम whereas like 12 hours, 14 hours लानांगौमोन, बाहाय जों 21 आवार्स लानाय जादों। मानो होनबा जोङो मालाबाबो प्रेडिक्ट खालामनाय मेसिन बुस्थुखौ, मानसिखौनो जों प्रेडिक्ट खालामनो हाया। थेवबो जोंना ब्रादारहुड दं नालाय बाहाय। खिन्थु जोङो बाइकआ ओरैबायदि ब्रेकडाउन जालांदों सासे राइडारना, माने जों नेयै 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 थांबाय थानांदों आरो खिन्थु ओरैबायदि हेल्पफुल। जों बेनिफ्राय थांनानै सिलिगुरियाव ब्रेकडाउन जादों। खिन्थु सिलिगुरियावबो जोंनि माखासे मटरसाइकेल क्लाब्सफोरखौ फन हरनानै बिसोर फैदों, जोंखौ हेल्प होदों। आरो थांबाय नेपालाव, जेब्ला हाबो आरो नेपालाव ब्रेकडाउन जादों। खिन्थु नेपालावबो जों बिसोरनि मटरसाइकेल क्लाबनि राइडार्सफोरखौ जोङो कन्टेक्ट खालामबाय, बिसोर फैबाय, हेल्प होबाय। बिदिनो नेयै नेयै थांनानै बे सबसे लेंथिसिन जाहैबाय आरो बे खाथि, खिन्थु बिराद लेंथि जादों आरो बे बुस्थुआ राइडा। ফাৰ্ষ্ট অফ অল চবকে নমস্কাৰ। আমাৰ আব্ৰাৰ প্ৰেচিডেণ্ট, এক্সিকিউটিভ মেম্বাৰ্ছ আৰু ক্লাবৰ সদস্য আৰু আমাৰ এই আপোনাৰ সাংবাদিক দাদাসকল, আমাৰ যোনটো টপিক লৈ যোনটো আমাৰ আজিৰ প্ৰেছ মিটটো, সেইটো হ'ল আপোনাৰ এটা সৰু ক্লিপত যোনটো অলপ মানে বিবাদ টাইপ হৈছিল, ভাল বেয়া, তো সেইটো যাতে মানে যোনটো আমাৰ ভুল বুজাবুজি, সেইটো যাতে ক্লিয়াৰ হয় আৰু আগন্তুক দিনত যাতে সেইটো কেতিয়াও নহয়। আৰু মানে যোনটো আমাৰ যোনটো কনচেপ্ট এজ এ ৰাইডাৰ, সেইটো আমাৰ সদায় মানে আদৰ্শ আৰু ডিচিপ্লিন আৰু ৱেল মেইনটেইন। তো আমি সেইখিনি ডিচিপ্লিনে আমি যাতে আগবাঢ়ি যাওঁ, সেইখিনিয়ে। আৰু বাকী বিশেষ একো নকওঁ, আমাৰ দাদাই চবখিনি কৈছে, প্ৰেচিডেণ্ট দাদাই। তো বাকী মোৰ ক'ব লগা একো নাই, এইখিনি। কিছুমান ব্যক্তিসকলে ছচিয়েল মিডিয়াত বেলেগ ধৰণৰ টপিকটো লৈ যাব বিচাৰে, তেওঁলোকক কি আহ্বান জনাব আপুনি? মানে মই তেখেতসকলক এটাই অনুৰোধ জনাম যে যিকোনো বস্তু আগ পাছ নজনাকৈ মানে খালি কমেণ্ট কৰিলে নহয়। মানে গুৰি আৰু যোনটো মানে কথাৰ যোনটো গুৰুত্ব বা যোনটো তাৰ মেইন কি হৈছে, কি হোৱা নাই, চব আতি গুৰি জানিহে কথাখিনি ক'লে ভাল হয়। কাৰণ কোৱাটো বহুত কথা কোৱা যায়, কিন্তু তাৰ ফল কি আহে সেইটোহে মেইন। তো সেইকাৰণে মই চবকে অনুৰোধ জনাম যে চবে ভালকে বস্তুখিনি জানি শুনি বুজিহে কমেণ্ট বা কিবা এটা আগবাঢ়ক, সেইখিনিয়ে।